बिथांमोना बेवहाय आंखौ गाहाय आलासि महरै मा नोजोरजों लिंबोदों आं बुजिनो हायाखै। मानो होननानै बुङोब्ला आं साननि आलासि नङा, मोनानि दाउसो राति सराय। मोनायावसो आदार नागिरनानै जायो आङो। दा जियानो जा फैनानै मोजां मोनदों। सार बिथांमोना गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंलांबाय। माबा मोनसे गोदानै बुंबावनांगौ होननानै आं सानाखै। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, बैसागो बोथोर, बैसागोआ थांहां थांहां जोबथारनोसै। दा बेयाव थानाय आइजोफ्रा दाख्लै बावै 1 तारिखआव साबैसेया गावबा गावनि हौवाखौ खुलुमनाय देनाय आखाइ थिखांनाय? माथो ओरैसो खोन्थि सासे। दानिया दाख्लै बावै आङो क'क्राझाराव सोंदोंमोन देनाय सोर सोर खुलुमखो होननानै। सासे बुरियाथ' बया रागा जोंगारगारबायलै, बाग मेन्देला खामसाव जाहरगारबाय। मा लेवरानो खुलुमनो जों लाजि। बाथ्रायाथ' नंगौबो। खायसे खायसे हौवाफोर दंना, सानसे माने जौ लोंनानै फैयो, ना हिन्जावनो थाखा फैसा नांगौ ना गरसे गरनै फैसा नांगौ। सानफ्रामबो जुदि जौ लोङै लोङै फैयोब्ला सोर फाग्लि हिन्जावलाय खुलुमदाव? दा बेखायनो हौवाफोराबो एसे बुजिनांगौ। खुलुमजानांगौबा हौवाफोराबो माबायदि जानांगोन? आखल आखुफ्रा मोजां जानांगोन, साननाय हनायफ्रा मोजां जानांगोन, अब्लासो गावनि हौवाखौ खुलुमनो गोसो जागोन। दा बेयाव थानाय आइजोफोरा सोर सोर गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुना होनाय देनाय आखाइ थिखांनाय? बारा गैया। जाय हिनजावफोरा गावबा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुना होआ बिसा एसे बेलेग थान्दा दंबावो। सोरबा सासे मोनबावगोन नामा खखाबाव दारि गोनां, साफा थाखा गोनां, बेफोरखौ गोसो जाबाय थायो। दा दिनै सरकारा हिनजावफोरनो जोबोद सुबिदा होदों। गेसबाबो हिनजावफोरनि, अरुनदय हिनजावफोरनि, रेशन कार्डआबो हिनजावफोरनि, न'आबो हिनजावफोरनि, स्कुटिबाबो हिनजावफोरनि, गासिबो हिनजावफोरनि। दा हौवाफोरा न' नेनानै था। दा बिदिनो हिनजावफोराबो रेशन कार्डनि, गेसनि, आखाइ हैनो थांनाय, फट'स्टेट होनो थांनाय, थांनायावनो साफा हौवा लोगो मोननानै खखाबाव दारि गोनां हौवा लोगो गावबा गावनि हौवाखौ बावलांनो हमदों। दा जोंहा दिनै बर'फोरा हिनजावफोरखौ माइनाव होननानै सानना लायो। दा दिनै जोंनि बर' हिनजावफ्रा साबैसे माइनाव जानानै दंबावो? दा बेखायनो आं खावलायगोन, दिनै बैसागो फांसन खुंनायनि, बैसागो खुंनायनि गोबां जाहोन दङ। दिनै सारमोना बुंलांबाय। दिनै जों जुदि गावनि हौवाखौनो खर' गंलायनानै जुदि खनसे बैसागो बोथोराव खुलुमनो हायाब्ला, जों जायखौ माइनाव होननानै सानदों बेयो माइनाव जानानै थानाय नङा। आं खावलायगोन, खमसे खम बैसागोआव खनसे, मागोआव खनसे, कातियाव खनसे जुदि खुलुमोब्ला जानो हागौ गोजोनगोन, माइनावआ गोजोनगोन। दिनै जों गोबां हिनजावफोरखौनो नुयो, नोंगौ हौवाफोरा लोंनानै फैयो। दा लोंनानै फैबा सेस्ला हाबनाय लोगो लोगोनो फैलायबाय हासखौ लोंनानै होनखायो डाइरेक्ट। दाना बिदि होननाङा, खननैसो नायनाय, खननै खनथामसो फैनाय लोगो लोगो सेन्देलखौ गुफुना हो, आथिं सुनानै हो, आराम फुन्थु। बिदि जुदि खननै खनथामसो नायनानै जुदि सोलायाब्ला अब्लासो राय बु एसे दबथाय। नाथाय खनसेयावनो डाइरेक्ट हौवाखौ जुदि बिदि रायबायब्ला बिनि गोसोआ गाज्रि मोनबाय, बिनि साननाया गाज्रि जाबाय, बिबा मानो लोंदोंमोन, गोसोफोरा गाज्रि जालाङो। दा बेखायनो आं खावलायगोन, खनसे खननै हाप्तासेखौ गावनि हौवाखौ बिदि खालामनानै नायनाय, नङाबा बिनि साननाया उल्थासो जायो।